नुजाथिनो हानाय बाक्सा डिस्ट्रिक्ट अर्गानाइजिं कमिटि ISPL नि मानैनां आफादगिरि आरो लोगोसे BTR नि मानैनां मावफुं सोद्रोमा बिथां मुस्रि राकेश ब्रह्म सायाव नुजाथिनो हानाय बाक्सा जिल्ला अर्गानाइजिं कमिटिनि सोद्रोमा बिथांमोन बाक्सा जिल्ला जोंनि बिपिएल हान्जानि आफादगिरि बिथां आरो मानगोनां जार्नालिस्ट लोगो बिथांमोन फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां ISPL नि जानाखि सा सानजा भारतनि सिङाव थानाय 6 शेड्युल काउन्सिलफोरनि मोनसे फुटबल बादायनाय बे फुटबल बादायनायाव जोंनि बाक्सा जिल्लायावबो बेवहाय मोनबा टीमनि हान्जाया बेयाव बादायनायाव बाहागो लागोन 9 अक्ट'बराव बे ISPL नि जागायनाय हाबाफारिया उदालगुरि जिल्लानि दैमाखुसियाव जागायगोन बिनिनो लोब्बा लाखिनानै 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम जाखिनि हाबाफारि जागोन बिनिनो बाहागो हिसाबै जों दिनै नोंथांमोनखौ बे बाथौपुरि खुंथायाव हांख्रायदों आरो बे खौरांगिरि मेलखौ आबुङै बुंथिनो थाखाय आं मानगोनां मुस्रि राकेश ब्रह्म बिथांखौ आं खावलायबाय। खुलुमबाय जों गासिबो मिथिबायानो जे फैगौ 9 खालार खालिनिफ्राय जोंनि 23 अक्ट'बरसिम 6 शेड्युल एरियायाव थानाय जोंनि 10टा नर्थ इस्टआव 10टा 6 शेड्युल एरियानि गेजेरजों जों मोनसे फुटबल मेट्च मोनसे लाखिनाय जादों आरो बेवहाय गिबि खेबनि थाखाय जोङो BTR हालामाव बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय आग बारायगासिनो दङ आरो गिबि खेलायानो जागोन डिमाकुसियाव 9 थारिखआव जागोन अपेनिं सेरेमनि बेनि उनाव 10 अक्ट'बर खालि जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बाथौपुरि मुसलपुराव बे खेलाखौ खुंफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ जोङो जोंनियाव फार्स्ट खेलायानो जागोन त्रिपुरा हासाव अट'नमास काउन्सिल आरो त्रिपुरानिनो ट्राइबेल भेरियास डिमा हासाव आरो त्रिपुरा थिग बिदिनो जोंनाव मोनबा खेला जानो थांगासिनो दङ बेखौ आङो बे रोखोमनि बुंनो थांगोन जे गोबाव माने समनिफ्रायनो बेफोरबायदि मोनसे खेला जों मालाबाबो नुफेराखैमोन बा जाफेराखैमोन भारतावनो बिदि मोनसे खेला 6 शेड्युलाव बिदि जाफेराखैमोन बेखायनो जोङो बेबाराव जोंनि बे हालामाव बे खेलाखौ खुंनाय जों जोबोद माने गासिबो रायजो राजाखौ आपिल खालामदों जे बयबो जाहाथे माने जोगो फैनानै जोंनि जि बे खेला बे खेलायाव जाहाथे पार्टिसिपेट खालामफैयो जोङो थार्ड मेच जि दङ माने थार्ड पजिशननि जि खेला बेखौबो जोङो बाथौपुरियावनो जोङो खुंफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ बेवहाय जि माने हान्जायानो थार्ड प्लेस लानो हागोन बे खेलाखौ बेयावनो फाथिगोन आरो बाखि 23 थारिखआव क'क्राझाराव साइ सेन्टाराव बिनि फाइनाल खेलाखौ जों खुंनो थांगासिनो दङ आरो बेवहाय जाय चेम्पियन जानो हागोन बियो 3 लाख रां मोननो हागोन आरो बेजों लोगोसे ट्रफि आरो जाय बेवहाय सेकेन्ड पजिशन लागोन बियो 2 लाख रां लोगोसेनो ट्रफि आरो थार्ड प्लेसआव 1 लाख रां आरो बेजोंहाय लोगोसेनो ट्रफि आरो बिनि बादैबो मेन अफ दा सिरिज मेन अफ दा मेच बेबायदि गोबां माने फिसा आरो माने प्राइजफोर होनाय जागोन जोंनि बाथौपुरियाव जोङो जोंनि माने अपेनिंखौ जि माने अपेनिं सेरेमनि बे अपेनिं सेरेमनिखौ मानगोनां जोंनि मन्थ्रि माने जोंनिनो सापागुरि समष्टिनि MLA बिथाङा UG ब्रह्म बिथांखौ जोङो मोननो हादों आरो बेबायदिनो गासैबो माने फरायसा आफादनि माने आदिबासि सात्र सन्थानखौ लानानै बर' फरायसा आफादखौ लानानै आरो बिदिनो आसु बेफोर गासैबो माने फरायसा आफादफोरखौ लानानै जोङो मोनसे समायना मोनसे थासारि खालामनो जोङो बेवहाय आवगायगासिनो दङ बेनिखायनो आं जोंनि बाक्साल' नङा बा BTRनि बर' रायजो राजाफोरखौ बा BTRआव थानाय रायजो राजा गासैखौबो ज' फैनानै जोंनि बे खेलायाव बाहागो लानो थाखाय खावलायदों सरकारनिफ्राय 6 शेड्युल एरियाफोरखौ लानानै बेबो गिबि खेबनि थाखाय खुंनाय जादों मोनसे जारिमिन होनना बुङो मा थांखिजों नोंथांमोना खुंनाय जादों बेनि थांखिया बेनो जे जोङो जोंनि जे फुटबल जे जोंनि
बिटिआर हालामाव नट अनलि बिटिआर माने जोंनि बे ट्राइबेल एरिया जिफोर दङ बेवहाय मोनसे माने फुटबलखौ लानानै मोनसे स्पिरिट दङ मोनसे टेन्डेन्सि अरायथायै लानांगौ दं होननानै बुंब्लाबो बुंजाया गतिके बै मोनसे टेन्डेन्सिखौ मोनसे हाई लेभेल माने पजिसन मोनहैनो थाखाय बेजोंनो लोगोसे मोनसे फुटबलखौ स्प्रेड खालामनायनि मोनसे इन्टेनसनजों जोंबो खामानिखौ मावदों आरो नोंथांमोननाव जोङो मालाबानो बार बुंबोगासिनो दंखायो जे फैगौ समाव बिटिआरनिफ्रायनो जोङो जार्मानि आरो स्विडेन आरो इंलेन्डआव जोङो गोबां प्लेयारफोरखौ जोङो बे बाराव ट्रेनिं होनो थाखाय जोङो थिक थाक खालामनाय जादों बेखायनो फुटबला जाहाथे जोंनि ब्लाडआव मोजाङैनो सार्कुलेट जायो आरो जाहाथे जोंनि बिटिआरखौ बिराद मोनसे नामदांखा पजिसन जाने जोङो नामदांखा जों जाहाथे जानो हायो बे मोनसे टेन्डेन्सि दङ आरो बेजोंनो लोगोसे 6 शिड्युल एरियाफोरखौ गावजों गाव मोनसे सिनायलायनाय आरो अनलायनायनि मोनसे थासारि बानायनाय आरो बेजों लोगोसे जोंनि जि सेंग्राफोर जि माने जौ जुवा ड्राग्सजों जि माने गोदोनानै थानाय जि माने सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरनि गोसोफोरखौ एसे सोलायनो हानाय देहा फाहामनायनि मोनसे मोजां मोनसे जिहेतु जों मिथिखागौ खेलाया मोनसे पार्ट गतिके बेबो जाहाथे थाफायो बेबायदि मोनसे माखासे माने बिसोरखौ लाफानानैनो बे खेलाखौ बासिनाय जादों सार मुसलपुराव माब्लानिफ्राय बे खेलाखौ होनाय जोङो 10 अक्ट'बरनिफ्राय मुसलपुराव बे स्टार्ट जागोन आरो जोंनिया 22 माने 10, 12 आरो 14, 16, 18 आरो 22 तारिखआव बे सानसे टिमा बाहागो लागोन बेवहाय मोनबा टिमा गेलेगोन जोंनाव शिड्युल दङ अलरेडि जोङो माने मिडियायावबो हगारदों आरो बिभिन्न माने प्रेस माने माबायाव हगारनाय जादों गोसो गुदुं गेलेगिरिफोरखौ मा खावलायनो सानदों बेखौनो खावलायगोन जे माने फुटबला आसलते माने जोंनि हालामाव मोनसे जोबोद मोनसे मोजां थासारि लाबोनो हानाय मोनसे खेला आरो जोङो बयबो मिथिखागौ जोङो गेलेनायजों मोजां मोनसे देहा फाहामनानै लानो हायो ओंखायनो जायफोर माने सुबुंफ्रा माने खेलानि प्रति इन्टारेस्ट दङ गासैबो जाहाथे फुटबल गेलेनानै गावजों देहा लोगोसे गावनि समाजजों लोगोसे गावनि माने गावनि हारि गासैखौबो जाहाथे नाम खामायलांनो हायो बिदिखौ जाहाथे बेखौ लानानै जाहाथे आवगायबोयो सार बे फुटबल लिगखौ नायफैनो थाखाय पाब्लिकफोरखौ मा बुंनो सानो बेयाव माबाफोर फिसनि लादों नामा बेवहाय जेबो फिस गैया बेयाव गासिबो गभर्नमेन्टनि खेलासो बेवहाय फिसनि खोथा गैया गासिबो फैनानै जिरायनानै नायनो हागोन जों बेवहाय चेयार टेबुल आरो टेन्टनिबो बेबस्था खालामनानै होदों गासिबो फैनो हागोन आरो आं खावलायगोन जे जोंनि मुसलपुराव बाथौफुरियाव गासैबो रायजो राजाया जाहाथे लोब फैनानै जोंनि खेलाखौ नायफैयो जागोन दे